दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनफ्रोमबो जिल्लायाव 3 घन्टाया जोङो मोनसे धरना हाबाफारि लादों। मानोना जोंनि गुबै बे धरनानि थांखिया जाबाय जे आसामाव बर' रावनि जि मोनसे सिनायथि आरो गनायथिखौ लानानै जोंनि मान मर्यादाखौ लानानै जोंहा बेवहाय माखासे आद्रा खामानि दाबि दङ, जाफुङै दाबि दङ आरो लोगोसे बर' बिजोंनि जे माखासे जेंनाफोर दं बेखौ लानानै जों बाहाय ज' जादों आरो भेन्सार स्कुला गासिबो माखासे बिटिआरनि मिडियामखौ लानानै जोङो दिनै बेवहाय बे दाबिफोरखौ लाखिदों। गासै 25सो जोंनाव बेवहाय दाबिखौ जोङो 25टा दाबिखौ जोङो जोंनि मेम'रेन्डामाव दैखांदों। दा बुंनो थाङोब्ला दिनैनि समाव जों बयबो इन्डियानो मिथियो जे बर' रावा भारतनि संबिधानाव गनायथि मोननाय मोनसे राव आरो बिदिनो जों साहित्य एकाडेमि बान्था मोनो, गुबुन गुबुन मर्यादाखौ जों मोनो। दिनै नाथाय आसामाव माखासे आनजाद जेरै हाइकर्टजों बानजायजानाय आसाम जुडिसियेल सार्भिसाव मोनसे पेपार दङ ग्रेड 3नि मेन्स एग्जामावहाय पेपार 5आव बर' रावा बावहाय गैया। थ' लेंगुवेज पेपार अपसन गैयिनि थाखाय बर' बिजोंनि बेकग्राउन्डनि ल' ग्रेजुवेट्सफ्रा बावहाय जुडिसियेल सार्भिसेसआव साख्रि मोननो हाया। दा बे मोनसे जोंनि अजद आरो बेजों लोगोसे जोंनि जे टेटआव गोबां एलिजिबोल केन्डिडेट्सफ्रा फोरोंगिरि जानो थाखाय आनजाद होयो। बावहाय बर' लेंगुवेज अपसना जोंना गैयिनि थाखाय बर' बिजोङाव सोलोंथाइयाव फोरोंगिरि साख्रि मोननो थाखाय बिनि थाखाय बिथांमोना बे आनजादावहाय लेंगुवेज अपसनावहाय बिथांमोना होनो हाया। दा बिनिखायनो दिनै जोंनि आरो आसामाव बर' रावनि सोमोन्दैहाय दिनै जोंनाव NCERTआव बावहाय सासे लेक्सारार थानांगौमोन, बेबो गैया। आरो बेजों लोगोसे जोंनि आसामा दा स्कुल एजुकेसन बर्ड जाबाय आरो बेवहाय एकाडेमिक अफिसार थानांगौ, बेबो जोंनिया जाफुङाखै। आरो बिब्दिनो दिनैहाय टेक्सट बुक पाब्लिकेसन बर्डआवबो एकाडेमिक अफिसार बाहाय थानांगौ, बेबो गैया। दा दिनैनि दिनाव बर' रावा जिबादि मोनसे मर्यादायाव जोङो आसामाव गनायथि मोननांगौनि खेथ्रआव दिनै जों बेफोरखौ लानानै बेबादि जोंनि मान सन्मानखौ लानानै जोङो दिनै बेखायनो बे दाबिखौ लानानै फैनो बाध्य जादों। आरो गुबुन माखासे बिजोंनि खोथा लायोबा जोङो बर' बिजोंजों सोमोन्दो थानाय जिहेथु जेराव जेराव हाइ स्कुल गैया बावहाय बिथांमोना सावरायनाय समाव बाथ्रा होदोंमोन, खोथा होदोंमोन जे गोदान हाइ स्कुल थिसननायनि मोनसे फारिलाइजोंबो 35 जायगाखौ थिनानै 35 ओनसोलाव 35टा गोदान हाइ स्कुल बर' मिडियामनि मडेल हाइ स्कुल गायसननो जों दाबि दैखांदोंमोन, बेबो दिनैसिमबो जायासै। आरो 101 जि हाइ स्कुलखौ आपग्रेड खालामनानै हायार सेकेन्डारि खालामनायनि खेथ्रआवबो बावहाय लोगोसेयैहाय बर' जिहेथु मिडियामा बिजोङा हायार सेकेन्डारि आपग्रेड जाबाय, बिनि पस्ट क्रिएसननि गोनांथि दङ। दा बे खामानियाबो दिनैसिमबो दाबो जायाखै आरो बेखायनो दिनै जोङो बेवहाय बे पस्ट क्रिएसना हायार सेकेन्डारिनिफ्राय लानानै हाइ स्कुल आरो एमइ स्कुल एलपि स्कुलावबो गोनांथि दङ, प्रभिन्सियेलाइज जाखानायावबो। आरो बेजों लोगोसे दिनैनि दिनाव डिब्रुगड़ इउनिभारसिटि आरो गुवाहाटि इउनिभारसिटियाव बर' डिपार्टमेन्टआव प्रफेसार, एस'सियेट प्रफेसार, एसिस्टेन्ट प्रफेसारनि जे गोनांथि दंबावो बेखौबो जों बेयाव दाबि लाखिदों। आरो दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिया उदालगुरियाव केम्पास जानो गोनां, बेखौ थाबैनो जाहाथे फैबाय थानाय समाव फैबाय थानाय सेसननिफ्राय बियो जागायनांगौ, बिनि थाखाय जों बे दाबिखौ लाखिदों। आरो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोबां डिपार्टमेन्ट गोदान नांगौ, बावहाय टिचिं आरो नन टिचिंनि बाहाय पस्ट सेंसन गोबां दंबावो जानांगौनि थाखाय। दा दिनै बर' मिडियाम बा बर' डिपार्टमेन्टजों सोमोन्दो थानाय जिखिनि कलेजफ्राव जेंना दङ, प्रभिन्सियेलाइज कलेजफ्रावबो एडिसनेल पस्ट नांगौ। आरो बेबायदिनो मडेल कलेज गोदान गायसनबाय आसामाव, नाथाय बेवहाय बर' डिपार्टमेन्ट गैया। बालिपारायाव, बाक्सायाव आरो दुधनैयाव थानाय जेराव जेराव जोंनि बर'फ्रा फरायनो हायो बेवहाय जोंनि बर' डिपार्टमेन्ट गायसननांगौ। आरो बेबायदिनो दिनैनि दिनाव दिनै आसाम नाङैनो बयबो मिथियो जे बड'लेण्ड गोरोबथा 2020आव जि जालांबाय बिटिआर एकर्ड, बिनि उनाव मोनसे क्लजजोंहाय भेन्सार स्कुलनि जेंना फोजोबनायनि थाखाय राहा लानांगौनि निड बेसिसआव बे मोनसे प्रभिजनखौ 6.3आव मोननाय जादोंमोन। नाथाय दिनैसिम आसाम सरकारनिफ्राय गासै एलपिनिफ्राय पिजिटिम भेन्सार स्कुल आरो कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामजोबनायनि जे राहा बिथांमोना बेखौ दासिमबो लायाखै। आरो बिनि थाखायनो दिनै आसामाव बिटिआर सरकारनि दारै 10टा कलेज डिग्री कलेजखौ लाहोनायनि अनगायै नाथाय गुबुन डिग्री कलेज दंबावो, हायार सेकेन्डारि लेभेलाव, सिनियर सेकेन्डारि, जुनियर कलेज लेभेलाव दंबावो। आरो बिदिनो हाइ स्कुल, एमइ स्कुल, एलपि स्कुल जोंहा गोबां दङ। दा दिनै बेबादि मोनसे पर्यायाव आसामाव